Halo guys, जों दा साहाखै थांदों लोगोफोर ओरैनो बेरायनाय हिसाबै थांगोन दा भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर बिदिब्ला लेट्स गो लोगोफोरजों दा सिमलाखै थांदो दावखोबाय दं ना दावखोबाय दं लोगोफोर साहा भिडिअ हरबायानो लोगोफोर भुटाननि पाहारखौ ओइनो रुपये सक भुटाननि पाहार माखाखौ मोनफैबायानो Jing faibai dong जों दा Pagar खाथियाव मोनफैथारबाय हाग्रा गोजा karena jing-jing lahar jing-jing लोगोफोर फैयै फैयै मोनफैथारबाय हाग्रा जिं भुटानाव थांदों जों दा हाग्रा जिं लामाया बारा थिग नङा Hagrani मैदेर ओरै फैयोना ओइ बाबुमोन ओइ ओइ
मोनथारला मोनथारसिगोन माबाफोर फाराग गैया ada bidilah verifikasi ada nih ya dong parah kakinya area. Hello? Hah? Berberi. Jam nih. Sini dong berangkat abai tersingan. Ini semua tuh. Oh, ini kim ke Barlang udah. एकदम लासो बर' गामि हादान न'खरसे न'खरसे जंगल एरिया ini song ini forest nih camp dong kayak ini ayo abla boni ijana kasi bare ke thangpinni selungano khamtana thanangko nana nangla kasni khorana fैदो जों लोगोफोर इखानानि फिसाला खोलानियाहाय ओमफ्राय इसानि मा जायो इखो खगेनखौ गुमै होनो बियो ओमफ्राय इसानि माबाखौ मोनलांदोंनो सोरबा फिसाजोखौ गावसा बिबथैनि फिसालाया बिदिनो ओमफ्राय इसोर बाबुनो फैखागोन ओमफ्राय जोङो ज'नो माबा मोनसे माबा खालामनांगोन दे होननानै बुंदों थांगोन फिसालानो फन खेबसेनो आंबो खगेनखौ खोन्थागोन जों रायलायखादों रायलायनायालाय ओमफ्राय इसोर बाबुनो फैखागोन ओमफ्राय जोङो ज'नो माबा मोनसे माबा खालामनांगोन दे होननानै बुंदों थांगोन आबौ दे होमबा होनैनो दे नोंथां इनिया लोगोफोर थांनोसै जों दा
udah hagra hadan lengper Ani hah Ani ah Nang deh. Tuli ya, muna langsung maya. Grup saksi logo mundur asa. Bazar bedas थांदोंमोनलाय सासे आयो ग्रुप लोगो मोनदो. Ani be. Ayan. Ini. Hei. Guys. Asih deh. Aneh gue. Lihat main nih. Ruby bar. Demi kita waktu itu mau jadi. Jing boro kami jadi medan juga buat kasih kabarnya